आं दिनै क्लास 10 नि सोंथि 1.1 नि क्वेश्चन नम्बर 5 खौ सल्व खालामगोन। सोंनायाव दं इउक्लिडनि राननाय उफ्रा खान्थिखौ बेखौ दिन्थिनो बाहायदि जायखिजाया दाजाबथायफोरखौ अनजिमानि घनफाना 9m एबा 9m + 1 एबा 9m + 8 महरनि। दाजाबथायफोरखौ अनजिमानि महरखौ जोङो 9m आरो 9m + 1 आरो 9m + 8 महराव जोङो दिन्थिनो हानांगौ। गिबियावनो जोङो बेखौ हमना लाग्रोनांगोन बेवहाय सलुसन बेखौ जोङो गिबियावनो हमना लाग्रोनांगोन। बेखौ मा हमना लानांगोन जों गिबियावनो हमबाय जोङो हमना लाग्रोनांगन बी जोंनिया इउक्लिडनि मावफारि फर्मुलाया जोंनिया मामोन a = bq + r। बे फर्मुला बायदि जों मा हमना लागोन b = 3 हमना लागोन जों जाहाथे जोङो बेखौ 9 नि महराव फोरमायनो हायो। बेखायनो हमबाय b = हमना लागोन जोङो 3 आरो आदि मानखौ जों हमना लागोन 0 1 2 जोङो आदि मानखौ जोङो मा हमना लागोन जोङो 0 1 2 होनना हमना लागोन। दानाबा जों मिथिगौदि मा मिथिगौ जोङो a = bq + r बेखौ जों मिथिगौ। बेयो जाबाय इउक्लिडनि उफ्रा राननाय मावफारिनि जोङो बे फर्मुला। बे फर्मुलाखौ जोङो इउज खालामनानै जोङो बेखौ जोङो दिहुनगोन। दा जोङो बेहाय मा लिरगोन b = 3 माने b नि जायगायाव जों 3 लिरगोन आरो r नि जायगायाव जोङो फार्स्ट खनसेनि थाखाय जोङो बेखौ खनथाम स्टेपआव खालामनांगोन जोङो r नि थाखाय 0 1 आरो 2 नि थाखाय खालामनांगौ। जोङो बे बाराव जों गिबियाव जोङो r खौ 0 लागोन। जुदि r खौ 0 लायोब्ला आरो b खौ जुदि 3 लायोब्ला जोङो मा जागोन बेहाय बेखायनो a = मा जागोन b खौ जुदि 3 लायोब्ला 3 q आ q थाबाय प्लास मा जागोन बे r नि जायगायाव मा लागोन 0। जुदि 0 जायोब्ला जों बेखौ लिराबाबो जागोन। दानाबा बेखौ जों मा खालामदों घनफान होनना बुंदों। घनफान माने बेखौ जोङो किउब खालामनांगोन। किउब माने घनक। बेवहाय एक मा खालामगोन जोङो किउब होबाय = जोंना मा 3q। 3q खौ जों मा खालामगोन 3q होल किउब जाबाय। बेखौ जों माबायदि लिरनो हायो 3q खौ जोङो 3 cube into q cube लिरनांगोन आरो 3 cube माने जोंना 27 q cube माने q cube जाबाय। बेखौ जों मा लिरनो हायो 9m फर्माव जों फोरमायनांगौ नालाय। बेखौ जों मा लिरनो हायो 9 into मा जागोन 3 q cube माने गुजों थाम सानजाबा 24 मोनफिनो जोङो आरो q cube आ q cube आनो थागोन। बेखौ जों सानजाबोला बेखौनो मोनफिनो। बेखायनो जों बेखौ बिदि जोङो सेखायनानै लिरदों जाहाथे जों बेखौ 9 नि महराव फोरमायनो हायो। एबार बेखौ जों मा बुंनांसिगोन 9m माने जेराव मा जागोन बेयो m माने नैबे 3q टु द पावर q खौ जों m हमना लादों। जों बेखौ 9m महराव जों फोरमायनांबाय। माने बे रग अनजिमाखौ 3q खौ जोङो मा खालामदों घनक खालामनानै जों बेखौ मा होनो 9m जों फर्माव लिरनो हादों। बेखायनो बियो नैबे मा जाखो बे फर्माव जाफैबाय 9m फर्माव। दानाबा जों मा खालामनांगौ r = 1 नि थाखाय नायगोन जोङो। नेक्स्ट स्टेपआव जों मा खालामो r नि थाखाय r = 1 नि थाखाय। बेखौ जों मिथियो। r = 1 नि थाखाय नायगोन। जों बेयाव जों लिरगोन बेखायनो बेसे मा लिरगोन r = 3q + 1 जों मा लागोन एबार 3q + 1 जाफैबाय जोंना। दानाबा बेखौ जोङो किउब खालामो जों घन खालामनांगौ। बेखौबो सेम घन खालामोब्ला जों मा मोनगोन बेखौ a to the power q = बेहाय मा जागोन 3q + 1 to the power q जाबाय।
So बियो बि जाबाय so दाना बेखौ जोङो a plus b whole cube फर्मुला सेखायना होबाय होयोब्लानो जोङो बिनि जों फैनायखौ मोनगोन so जों बेखौ a plus b whole cube जुदि फर्मुला जुदि सेखायोब्ला बेखौ मा मोनगोन जोङो बेहाय 3q ना 3q to the power cube plus mana begitu a plus b a cube plus 3 a square mana 3q square 1 plus b 3 ab square a mana 3q b square mana 1 square plus mana kan 1q plus 1q so ada next step itu mana dia the 3q mana sih namanya 27 q cube plus ya 3 square mana 9 into 3 27 ya 27 q cube plus ya 3 into 3 9 1 square mana 1 9 mana q plus 1 जाहैबाय so बेखौ जों दाना मा खालामगोन बे मोनथामनिफ्राय जों मा कमन लागोन 9 कमन लागोन जाहाथे जों बेखौ 9m plus 1 महर मोननो हागोन so बेखायनो जोङो 9 बे मोनथामनिफ्राय जोङो मा खालामगोन बेखौ जोङो 9 कमन लागोन so बेयाव जुदि 9 कमन लायोब्ला जों मा थागोन 9 कमन लायोब्ला मा थागोन बेहाय 3q cube plus बेहायबो 3q square plus q बेहाय plus 1 दाना बेखौ जों मा लागोन जोङो 9m plus 1 महराव जों लिरनो हाबाय आरो लिरनाखौ जोङो बे मोनथामखौ जोङो 3 to the power q 3q to the power cube plus 3q square plus q बेखिनिया जोङो ब्रेकेटनि सिं थानायखौ जों m हमना लाबाय आरो जोङो बे 1 खौ लिरबाय so होमबा जोङो बेखौ 9m plus 1 जों महराव लिरनो हाबाय so बेखौ जों मोनसे मोनबाय so थार्ड स्टेपआव जोङो मा जागोन बेबाराव मा दिहुननांगौ जोङो 9m plus 8 महराव जों दिहुननो नांगौ so आरो जेब्ला जों 2 लायोब्ला जोङो बेखौ मा दिहुननो हागोन 9m plus 8 महराव जोङो लिरनो हागोन so बेखौ जोङो बे साइडथिं लिरनोसै बेखौ मोननोसै now दानिया जों मा लायो a no a is equal to 3 ना a is equal to 3q plus 2 दाना जों मा खालामगोन बे a खौ जोङो घन खालामबाय क्यूब खालामना होबाय so बेखौ जों मा खालामगोन 3q plus 2 whole square जाबाय दाना जों मा खालामगोन whole cube दाना दाना जों मा खालामगोन जों बेखौ a plus b whole cube महराव जों बेखौ लिरनो हागोन so दहाय बायदिनो सेम बेहाय मा जागोन 3q whole cube plus 3 into 3q whole square into 2 plus 3 into 3q plus 2 3q into 2 square plus 2 to the power cube दाना जों बेखौ मा खालामगोन एबार सेकेन्ड बेखौ जोङो मा खालामगोन 3 जों 3 जाबा 3 to the power cube माने 27 q cube plus बेथिंबो मा जागोन 3 3 9 3 10 10 9 54 q square plus बेहाय मोननै सानथामनि 4 3 3 9 होमबा 4 9 30 ओमफ्राय q plus 2 to the power cube माने 8 so मा जों मा खालामगोन बे मोनथामनिफ्राय जोङो
मायबा मोनसे कमन लानो हायो बेनो जाबाय 9 बेनिफ्राय 9 बेनिफ्राय 9 आरो बेनिफ्राय जों 9 कमन लागोन स' जों बेनिफ्राय 9 कमन लाबाय लायोबा मा जागोन बेहाय 3q cube प्लस बेसेबां 6 थागोन 6q square प्लस मा थागोन बेहाय 4 थाबाय 4q प्लस 8 जानाब्ला जोङो मा खालामगोन 9 बेखौ जों m लानोसै बेखिनिखौ जोङो मा लानोसै m हमना लानोसै m हमना लाबाय प्लस 8 दाना मा जोङो मा मोनखो r नि थाखाय जोङो 2 लानायाव जों मा मोनखो जोङो 9m प्लस 8 महराव जोङो मोनबाय स' अब्ला जायखिजाया दाजाबथाय अनजिमाखौ जोङो बे मोनथाम महराव जोङो लिरनो हायो होननानै मिथिबाय स' बेखिनियानो एन्सारा